माइरंआ थावनाय आरो माबायानो बायख्लाजोबदों ने वाला ओरैजाय फैनानै न'खर मोनसे मोननै सिफाय फैबावदों आरो ना नै इथिंनिफ्राय नायनि र' लांदां जाजोब्बाय जाहैदों ओरैजाय गासै सिखारदों उन्दुनानै जोङो सेस सिफायनानै माइ माइरं जालांजोब्बाय ने माथो इनिखौबो ने सेसखाहाय न'खौनो गंनै सिफायखादों आरो माइबो दं आरो खोरखिखौनो सिफायजोब्बाय नै न'आ सेस ओरै बायलाजोब्बाय सावथालफोरनि न' आरो ना इयो सेस बायजोबखादों नै गुम गाम मालायनाय बोरै थानो हाबावनांगौलै Aro ইয়ারপরা বান্দা করলো কি খেলাইছে কইয়া আছিল তো ওই বল মানুগলা আগতে পলাইছে ইমান খেদাওয়া নাই ইজি দে পর্যন্ত আইছি ইমান দে কইছে এই কি খেদাইছে কইয়া পলাইছে ফুটে ওই ওই জি তো কইয়া আসুন পরে গলা ডাইরেক্ট টেস্ট বম ডাইরেক্ট কিনিকা আর খেদা দে টেস্ট বম যায় পাইছে ফরেস্ট গলা তো মুই পলাইছু এই সময় ওয়ে না খায় কি করিবি আর এটা ওই ঘরটা এমন ভাঙাও না আছে এটা পাঁচটো থেকে খায় আর একদম মানে মুখ দম করে থাকিছে তো পালাবো না যা বাবা যা কইয়া থাকে আর মুখ করে রাখে আর খায় আর এনিটা করে খায় আই বনা কস বলগে সিনেমা হে কস কোন কি রং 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 থাকে तारा राती जि बुरजा जानानै जि बुरजा खिनानै गालांदों बेयावसो न' खाथियावनो माबायदि गिनांसिगौसो मैदेरखौनो सानफ्रामबो बोरै थाबावनांगौ बिदि फैबाथाय न' सिफायलांबाय थाबा बोरै जाबावनांगौ उन्दुनो सुख गैया मा गैयानो नै नालाय सेस थालिर सिफायलांजोबदों बारिनिखौबो गय थय नै बिदि जायोलै मैदेरानो मा नख्रानो जाबाबो थोआखै आरोना बेनो बारिनि माबा माबि गय थय माबा थालिर सिफायलांजोब्बाय न' सिफायबाय माइ माइरं जाजोब्बाय खान्थाल जालांबाय होनबाबो थोआखै बेनो बिराद मानसिखौसो उल्था होसोफिनबावो रेन्जारफोरखौसो होसोफिनबावो उल्थानो नांबाय ini kiri sepeda bener na makanya mainnya pilar apa isolasi noni selesai nah dia nanya video no mati ibu angku nungak ini mun kasungkria apa nih ses nih biok tuh spek kadang sampai nih bicini ku unong hai puina nih ses spek apa nih rejek ses ayo angga senai sondeng hai repik apa माबायदि दि जायो नै थार माने सेस गोलैजोबदों थारा ओरै जजोबदों आरो ना थारा जनानै कारेन्टआ गोमोरदों नै थारा
फार्स्टआवहाय बैथिनिखौ सिफायदों ओमफ्राय उनावहाय आरो फैबावनानै नै बेखौ सिफायलांबाय आरोना फायदि बोरै जानांगौलै न' बोरायबाथाय आरो बायजोबखायो हानि न'बाथाय न' गंसे थांखागोन आरो फाखानि बादेन सेस गोलैजोबदों गय फिसाया लेंहांदों आरोना बिदिनाथ' नै बाखाबाय गिदिरानो खेबनानै लांखाबाय दा बे बेखौथ' सोरबा खेबफैदों गावसोरनो रडखौनो सिफायजोबोबा ने खालामनानै नै नुदों दा लोगोफोर नै बै खान्थाल नुहुरदोंना नैबे खान्थाल बिफां आरो बेखौनो जानो फैबाय थायो आरोना जि फिस्रिबाय थाबावदोंसो बेखौ सिरिबावाखै थाइनै गिनांसिगोनसो आरोना फैबाय थाबाव जानो ओमफ्राय जोंनियाथ' गैखाला मैया दाख्लै जालांजोबखाबाय ओमफ्राय मैया डेन्जार गाखोनानै फिस्रिबावदोंमोन आरोना होबाबो खारा फिस्रिबावदोंसोमोन आरो फैनानै रोफैनानै सिफायबावबाय बेखौहाय बिदिनो आरो ओरै थांनानै सिफायहैलायबाय सिफायनानै रेन्जारफोरखौ माने होसोफिनलाय लायो आरोना खारनांजोबदों उनावहाय सोनाबहा होहरबाय आरो गाव जाखांजोब्बाय नालाय 3थासो जाबायमोन ओंखारलांनाया 3थासोआवसो माबालांदों नामायलांदों आरोना सोनाबहा सोरांहां जानायखाय जि 7थानिफ्रायनो थाबाय थाखादों आरोना 3थासिम मैदेरा दिनै हराव जारलासो जागोन नैबेनिखौ सिफायदोंना ओमफ्राय नैबेयावनो आरोना जोंनि न' सेरनिखौनो सिफायदों बे जोंहा ओरैबायदि खारलाय मालाय जाखादों आयु गिनानै जोङो 3थासिम थादों आरोना मैदेर थांजासिम जोङो थाबाय थादों ओमफ्राय नै जोंनि खान्थाला बैमोन आरोना आं दाख्लै खिन्थाखादोंमोन ओमफ्राय नैबे थिंख्लांसो दे खान्थाला नैबेसो थिंख्लां नैबे खान्थाल ओमफ्राय बेखौनो जाफैबाय थायो दाख्लै जालांजोबखाबाय ओमफ्राय नै मैया जि गाखोनो जि फिस्रिबावबाय आयौ दावराव ओमफ्राय गैया आरोखि ना जोंनिया जोब्बाय बेखौनो नागिरफैबाय थायो बियो ओमफ्राय माला थाबायो फात्ता मोना आरोना बेखौ मानसिफ्रा खास्लाबनो हाया बेनि थाबायनायजों